खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 31 मार्च 2026 मायथाइ एबा 16 चैत्र दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खामानियाव गोख्रैथि थागोन, नाथाय हाखु-दाखुनिफ्राय जानगाराव थानांगौ। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव मोनसे गोदान बिबान मोननो हागौ, जाय नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं, नाथाय नाङै खरसाया नोंथांनि गोसोखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नखराव मोनसे आयदाखौ लानानै दावराव-दावसि जानो हागौ, बेनिखायनो गावनि बिबुंथियाव संयम लाखि। फरायसाफोरा गोसो थोनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। सानजौफुनि उनाव नोंथाङा सोरबा गोजाम सिनायजानाय सुबुंनिफ्राय गोनां खौरां मोननो हागौ। मोनाबिलियाव मेंनायनि उनावबो माबा मोनसे मोजां खौरांआ गोजोन होगोन। जायखिजाया गोनां थिरांथाखौ दोनथ'नायनि अनगायै साननानै लानाया साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों कमला गाब। वृषभ राशि। दिनै धैर्य आरो दिदोमथिया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। हाबा मावनाय जायगायाव लासै-लासै दावगानाय जागोन आरो बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदआ सरासनस्रा थागोन, नाथाय माबा मोनसेनि सायाव उफ्रा खर्सा जानो हागौ। नखरनि सोद्रोमानि थाखाय जिंगासिनाया नोंथांखौ मुखुब लाखिनो हागौ। सावस्रिनि बेलायाव सांग्रांथि गैयैखौ मोजां जानाय नङा। मोनाबिलियाव थालांनाय खामानियाव दावगालांनो खाबु मोनगोन। नखरारि आबहावाया सिरि थागोन, नाथाय फिसा-फिसौ आयदाफोरखौ बांद्राय गोनांथि होनायनिफ्राय गोजानाव थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि मेलेम आरो फोनांजाब स्टाइलआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान बिथांखिनि सायाव सावरायनाया दावगानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसा मुलाम्फा जानो हागौ, नाथाय जायखिजाया लेखा बिलाइयाव सांग्रां जा। नखरनि गेजेराव मोनसे गोजाम आयदानि सायाव सावरायनो हागौ। लोगोफोरनिफ्राय मोन्नाय बोसोनआ मोजां जागोन। मोनाबिलियाव गोसोआरि गोहोआ गोजौ थागोन। नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा गोनां जागोन। मोनसे फिसा गोरोन्थिखौ थाबैनो सुद्रायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। नोंथांनि खस्थ'नि गोहोमखौ खामानि थिलियाव नुनो मोनगोन, नाथाय फिथाइया लासै-लासै फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा आरो दाहारनि सोमोन्दै साननानै थिरांथा ला। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय नोंथांनि गोसोआ माबा मोनसेनि सायाव सेनसिटिभ थानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। सोरबा मोजां मोनजाग्राजों मोनाबिलियाव रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। मोनसे गोजाम जेंनाया सुस्रांजानायनि जाथावना दं। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुपा गुफुर गाब। सिंह राशि। दिनै फोथायथिजों आवगायलांनाया जाफुंसार जागोन। नोंथांनि सानस्रिफोरखौ खामानि थिलियाव बेसेन होनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रानिख्रुइ साबसिन जानो हागौ, नाथाय दिन्थिनायनि जाहोनाव खरसाया बांनो हागौ। नखराव गोजोन थागोन। सोरनिबा सोदोबफोरा नोंथांनि गोसोखौ गोहोम खोख्लैनो हागौ, बेनिखायनो धैर्य लाखि। मोनाबिलियाव गोदान खौरां होनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि समाजारि गोहोमआ बांगोन। नोंथाङा माखासे आद्रा थालांनाय हाबाफोरखौ फोजोबनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै सानथांखि बादियै खामानि मावनाया जर'खायै मुलाम्फा जागोन।
खामानिथिलियाव नोंथांनि नोजोर आरो खस्थ'खौ बाख्नायथाव जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङा समानथि थागोन, नाथाय फिसा-फिसौ खरसाफोरनि फारसे गोसो होनाया गोनां। नखराव हेफाजाब मोनगोन, नाथाय फिसा-फिसौ बाथ्राफोराव फिनजाथाय होनायनिफ्राय गोजानाव था। बे साना फरायसाफोरनि थाखाय बाहायजाथाव जागोन। मोनाबिलियाव माबा मोनसे गोनांथार खामानियाव रोखा-रोखा नुजागोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ मोनसे गोदान लामा होनो हायो। नखरारि बिबानफोरा बांनो हागौ, नाथाय समानथायआ अब्लाबो थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै समानथि सानस्रि आरो संयमआ नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। थालांनाय हाबाफोरखौ खामानिथिलियाव हेफाजाब होनानै फोजोबनाय जागोन। रांखान्थियारि बाथ्राफोरा मुलाम्फा लाबोनो हागौ, नाथाय थिरांथा लानायाव गोख्रै दाखालाम। नखराव गोरोबलायनाय थागोन। नोंथाङा सोरबा गोजाम सिनायजानाय सुबुंजों मोनसे गोनां रायज्लायनो हागौ। गोसोआरि गोजोन थागोन। समाजारि सोमोन्दोनिफ्राय गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। बेलासि समाव जायखिजाया गोनांथार थिरांथाखौ साननानै लायोब्ला मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्य आरो संयमआ मोन्नैनिबो गोनांथि जागोन। खामानि मावनायनि थासारिया लासै-लासै रोखा जागोन। रांखान्थियारि दिदोमथिया सोलिबाय थागोन, नाथाय नाङै खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानाया साबसिन जागोन। नखरनि सोद्रोमानि बाथ्राफोरखौ गोसो होयोब्ला मुलाम्फा जागोन। मोनाबिलिसिम गावजों गाव फोथायनाया बांगोन। सावस्रियाव माखासे मेंनाय मोनदांनो हागौ। मोनसे गोजाम सानस्रिखौ फिन सानफिननाया बाहायजाथाव जागोन। नांज्लायनायनिफ्राय गोजानाव थानाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै थुलुंगाखांनाया गोजौ थागोन आरो खामानिफोराव गोदान गोख्रैथि थागोन। खामानिथिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि इसारा दं, नाथाय थिरांथा लानायाव सांग्रां जा। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोनसे गुसुं दावबायनायनि खाबु मोननो हागौ। फरायसाफोरा गोसो होनो नांगोन। मोनाबिलियाव मोजां खौरांआ नोंथांखौ खुसि खालामगोन। गोदान बिथांखिनि सायाव साननाया गोख्रैयै दावगानाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गेरुआ गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोननायनि जाथावना दं। खामानिथिलियाव मान-सन्मानआ बांगोन आरो बिबानफोराबो बांनो हागौ। रांखान्थियारि हालोदआ साबसिन जागोन, नाथाय जायखिजाया लेनदेनाव सांग्रां जा। नखरनि बिबानफोरा मोजाङै सामलायगोन। जायखिजाया गोनां खामानिखौ मोनाबिलि समसिम फोजोबनाय जागोन। गोजाम नाजानायफोरनिफ्राय मुलाम्फा मोनजेनगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। न'जों सोमोन्दो गोनां सानथांखिफोरनि सायाव सावरायनाया दावगानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलर गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरखौ थार लामा होनायनि सम। नोंथाङा नोंथांनि खामानि ओनसोलाव हेफाजाब मोनगोन आरो बिथांखिफोरा रोखा जागोन। लासै-लासै रांखान्थियारि मुलाम्फाया बांनो हागौ। न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। लोगोफोरजों थुलुंगायारि रायज्लायनो हायो। समाजारि मान-सन्मानआ बांगोन। मोनसे गोनांथार सावरायनायनिफ्राय मोनसे मोजां फिथाइ मोननो हायो। मोनाबिलियाव गोसोआ गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि थागोन आरो खामानिया दिदोम थागोन। खामानिथिलियाव फिसा-फिसौ जाफुंसारनाया गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां थानाया गाहाम जागोन। नखराव खाथि मोनदांथि थागोन। धोरोमारि सानस्रिनि फारसे गोसो गुदुं जानाया बांनो हागौ। मोनाबिलियाव सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन।
इयुननि सानथांखिफोरनि सायाव मोजां साननाया सोलिबाय थागोन। मोनसे गोजाम खामानिखौ साजायनो खाबु मोनगोन। जोबनायाव गोजोननायखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।